नैबे जिउ मोनसेयाव नोंखौनो अनगोन, नोंजोंनो फोथायजाथाव जानानै थागोन। जोंनि गिर्जायाव इसोरनि सिगाङाव लानाय एग्रिमेन्टआथ' बिसोरना। बेनिखायनो खस्थ' मोनब्ला गारना खारनायनि खोथा फैला बेयाव। मोजां न' लुनानै नोंखौ दोननो हायाब्ला गारना खारनायनि खोथा फैला बेयाव। नागारलायनायनि खोथायानो फैया हाबा जाखांनायनि उनाव। बेनिखायनो सोरजों नोंथाङा बे एग्रिमेन्टखौ खालामनो थांनो नागिरदों? बेनिखायनो हाबानि खोथाखौ जों साननायनि सिगां दा बेयाव जिरायनाय साफ्रोमबो हिनजावनि हौवानि साननो गोनां नङा, नोंसोरा बेखौसो साननो गोनां। बेखौ केरियार वेल प्लानिं नोंसोरनि जिबनाव जायफ्रा दिनै क्लास 10आव दङ सानखादो गोबाव नङा। नोंथाङा दिनै जायफ्रा दिनै क्लास 10नि एग्जाम लिरनानै दोनबाय आरो बेसे गोलाव बेसे गोबाव क्लास 10नि जायफ्रा एग्जाम लिरनानै दोनदों बिथांमोना 16 बोसोर दोनै, सोरबाया 16 बोसोर जाजोबाखै जाहां जानो हागौ। 16 बोसोर प्लास नोंथाङा हायार सेकेन्डारि बोसोरनि फरायोब्ला बेनि उनाव प्लास नोंथाङा माबा मोनसे केरियार 3 बोसोरनि थाखाय फरायोब्ला नोंथाङाबो जाहैयो बेसेबां 21। बेनि उनाव हाबा जादों। नोंथाङा मोजां मोनसे न'खर बानायनो हागोन। नोंथाङा गावनि हिनजावखौ जेबायदि अनगोन होननानै बुंदों बेबायदि अननो हागोन। गावनि गथ'फोरखौ अननो हागोन नोंथाङा, बिसोरनो मोजां जानाय लोंनाय जगायनानै। नों बुंबा मालाय मा जानो, आं आंनि फिसाफोरखौ अनो होनना बुंबा मालाय मा जानो, मोजां जानायखौनो होनो हायाब्ला। आंनि गथ'फोरखौ अनो होननानै बुंबा मालाय मा जानो, मोजां गाननाय जोमनाय बिसोरनो जगायनो हायाब्ला। आं आंनि गथ'फोरखौ अनो होननानै बुंबा मालाय मा जानो, मोजां स्कुलफोराव बिसोरखौ फरायहोनो हायाब्ला। बहाथो अननाया बहासो नुजागोननो? अननाया खुगायाव नुजाया, बेयो मावनायाव। अनोब्ला बे हिनजावनि थाखाय नों मा मावदों? अनोब्ला नोंनि गथ'फोरनि थाखाय नों मा मावदों? आरो मावनो हाया नोङो फैसा गैयाब्ला। हाया नोङो मावनो, जेबो मावनो हाया। आनखि आरोबाव मा जागोन? फैसा गैयाब्ला नोङो फुथारनानै लागोन नोंनि हिनजावखौ। फैसा गैयाब्ला नोंनि गथ'फोरखौ फुथारनानै लागोन। गिथावनालै हाबा जानाया। सोरजों हाबा जानानै थांदों? बहुद गिथावना। आं लुबैगोन ने आंनि बिनानावखौ सोरबा हाबा खालामना लानानै थांनानै बे बेराम जाबाबो नायनो हाया, मोजां डक्टरनाव लांनो हाया, मुलि होनो हाया। आं लुबैगोन ने आंनि बिनानावखौ सोरबा सेंग्राया बिदि लानानै थांनानै बिदि खामानि सानसेबो मोजां जानाय लोंनाय जगायनो हाया। आं लुबैगोन ने आंनि बिनानावनि गथ'फोरखौ आलाय सिलाय जानानै थानायखौ आं लुबैगोन ने? आं लुबैनाय नङा आरो नोंसोरबो रावबो लुबैनाय नङा। नाथाय बेनो जागोन, बेखौ बुजियाखै। बेनो जागोन, हाबा जाबाबो सान्थि न'खर जानाय नङा। हाबा जायोब्लाबो सान्थि न'खर जानाय नङा, गोजोन मोनसे न'खर जानाय नङा। बेनो जाखागोन। अब्ला दिनै गुबुननि फिसा हिनजावफोरखौ लाना फैनानै जोङो थैनोबो गोनां जादों। हिनजावफोरा थैनोबो गोनां जादों। अननायानो थैयो होननानै थांदों दुगि बहाथो? ओरैबा माब्रै जागोन? ओरैबा माब्रै जागोन? नोङो उदै सानानै गाबख्रावबाय थागोन। अननायानो थैयो होननानै थांबाय जे नोङो उदै सानानै गाबख्रावबाय थादों। ओमफ्राय नोंनि हौवाया जानायाबा आं नोंखौ अनो सना, आं नोंखौ अनो होननानै बिलिरबाय थाबाय आरो। थोगोन ना थोआ बेलाय? अनोबा डाक्टरनाव लांदो, मोजां डक्टरनाव लांदो। अननो हाया, अनलायनो हाया थाखा फैसा गैयाबा। बे बाथ्राखौ जोंनि दिनैनि गोदान सेंग्राफोरा, गोदान जोंनि सिख्लाफोरा बुजि मोनाखै। बेबायदिनो केरियार गैयि, प्रफेसन गैयि मानसिजों नोंथाङा थांनोब्ला गाबोन नोंथांनि जिबना बेनो जागोन। आं नुदों आरो बे जेसेबां हिनजाव गारनानै खारजानाय आं नुदों, बिसोरखौ मोखाङाव नुगोन नङा बोरैबा नुखाथारो आं। ड्राग्स लाग्रा बायदि नुयो, गान्जा सोबग्रा बायदि नुयो बिसोरखौ।
जौ लोंग्रा बायदि नुयो, जौ लोंनानै सानफ्रोमबो असान्ति खालामग्राफोर बायदि नुयो। हिनजाव गारनानै खारजानाय न'फोरखौ नायोब्ला बिसोरनि बेकग्राउन्डआव नुयो अबस्थायानो गैया। खस्थ' मोनहैदों, जुजिनो हायाखै, बिदिनो थांदों। आरो बेनो जागोन जोंनि बिनानावफोरजों नोंथांमोनजोंबो बेनो जागोन। बिथाङा हाबा जानायनि सिगां बेखौ खालामाखिसै। लाइफआव सासे मानसिया हाबा जानायनि सिगां गेदेर गोरोन्थि खालामनो हागौ होनना बुंब्ला नैबे गोसो होदोंना नोंसोरो गोलाव नङाथ'। बेसेबां मोजां, बेसेबां राइट टाइमाव हाबा जानो हागोन नायलाय। 23 बोसोराव जुदि जोबोब्ला, 22 बोसोराव जोबोब्ला नोंथाङा 25सोआव हाबा जानो हाया होनबा? बोसोरनैसो खामानि मावनानै एसे हाबा जानो थाखाय थाखा फैसा बुथुमनानै। जोंहा केलकुलेसन गैया, जिबनखौ लानानै जोंहा प्लान गैया, जिबनखौ लानानै जोंहा हिसाब गैया। आरो बेनो दुखुनांथाव। गाबोन हाबा जानो थाखायल' दिनै मोजां फराय। बेसो नोंसोर बुजिया बाथ्राखौ। गोसो थोलायनाङा, मोजां मोनलायनाङा होननानै बुङोब्ला नोंसोर मा सानो, नोंसोर मा खोनायो? हाबा जानो नाङा होननानैसो खोनायो नोंसोरथ'। नङा, हाबा जानांगौ। बेनिखायनोथ' दिनै गोसो थोलायथ'नाङा, मोजां मोनलायथ'नाङा, केरियार बानाय, थांना थानायनि राहा लामा बानाय, हिनजाव फिसिनायनि राहा लामा बानाय, गथ'फोर फिसिनायनि राहा लामा बानाय, न' लुखांनायनि राहा लामा बानाय। दिनै बुंदोंब्लाबो नोङो फाग्लि फाग्लि, गाबोन नोङो लाजि मोनगोन। अननायानो थैयो, न' गैयाब्लाबो जायो होननानै बुंदो दिनै। अननायानो थैयो, थाखा फैसा गैयाब्लाबो जागोन होनना बुंदो। गाबोन नों बुंगोन जाया होननानै, गावनि खुगानिफ्राय बुंगोन नोङो। जाया, थाखा फैसा गैयाबा होननानै, मोजां न' गैयाबा जाया होननानै नों गावनो लाजिगोन। दाथ' फाग्लि फाग्लि बुंगोन, खर'आव जेबो गैयिखाय। खिन्थु गाबोन नोंनि खुगानिफ्रायनो ओंखारगोन, गावनि खुगानिफ्रायनो ओंखारगोन बे बाथ्राया। जाया, थाखा फैसा गैयाबा न'खर जाया। जेब्ला नों खस्थ' मोनगोन अब्लासो नों एक्सपिरियेन्स मोनाखै जे, नों अभिगथा मोनाखै जे, बिनि थाखाय नों गावनो गाबोन बुंनो गोनां जागोन। अनजाग्रा आंनि फंबाय बिनानावमोन, गावनि फंबायफोरखौ बायदि, गावनि बिनानावफोरखौ बायदि आं बुंदों, गोसो हो। मावना जोंनो बे खाबुखौ होदों, बानायनानै लानो। नोंथाङा बेसेबांनि बानायनानै लानो नोंनि आखाइनि सिबियो। बेसेबां दरमाहा मोननाय, बेसेबां सालारि मोननाय, नोंथाङा गावखौ बानायनानै लानो, बेयो नोंथांनि गोसो। आं दहाय बुंदोंमोन सासे डक्टरनि सालारिया 23 बोसोर बयसआव बेसेबां जागोन? 70,000 जागोन। सोर दङ बेयाव? 23 नि दे नायनो। 23 इयार्सनि सोर दङ बेहाय? नों बेसेबां? 21। 23 नि रावबो गैया, सासेबो गैया। 22 गैया। बिनि एसे बाराबाबो 24 सोनिबो सोरबा दङ, सासेबो गैया। बिथाङा 21, बिनि देरसिन रावबो गैया। 26 रानिं। सरकारि हस्पिटालाव नायो, बर्न सिभिल हस्पिटालाव नायो। बिनि उनाव जोंहा उदालगुरियाव खाख्लारि होननाय सासे मोनसे हस्पिटाल दङ, बेयाव नायो। आरो गुबुन गुबुनाव नायो बिथांमोना। सरकारि सालारिथ' दङ, आरो बेजों लोगोसे गावसोरनि समाव जि गुबुन गुबुन फार्मासिसफोराव, हस्पिटालफोराव बिथांमोना मावो, बेनिफ्राय गोबां थाखा फैसा बिथांमोना मोनो। बिथांमोना मोजां न' लुनो हागोन, बिथांमोना मोजां गारि सालायनो हागोन, बिथांमोना गावसोरनि गथ'फोरखौ बबेयाव फरायनो गोसो बेयाव फरायहोनो हागोन। नोंथांमोनाबो दिनै बे समाव गोसो होनानै फरायोब्ला, गावगायखौ बानायनानै लायोब्ला, सेंग्राफोराबो सिख्लाफोराबो गावगाय जिबनखौ बानायनानै लायोब्ला, गाबोन लाइफखौ बानायखांनायनि उनाव, केरियारखौ बानायखांनायनि उनाव हाबा जायोब्ला नोंथांमोननि न'खरफोराबो खस्थ' मोननाय न'खर जानाय नङा। जानायाव, लोंनायाव, गाननायाव, जोमनायाव खस्थ' मोननाय, फरायनायाव खस्थ' मोननाय, बेबायदि न'खर जानाय नङा। मोनसे आलो गोजोन न'खर जागोन। थाखा फैसा, अबसे आं बुंनो नागिराखै थाखा फैसा थायोब्लानो मोनसे न'खरा आलो गोजोन जायो, बेखौबो आं बुंजोबनो नागिराखै। खिन्थु आं मानो बेखौ बुंबाय थादों, जोंहाथ' जिसु दंखायो। आरो जों मेथाइयावनो रोजाबखायो, जार खर' जिसु आसे, जार खर' जिसु आसे, किमान आनन्द। ओंखायसो बे लाइनाव आं खोथा बुंदों, जोंहाथ' जिसुआनो दंखायो। बेजों लोगोसे जुदि जोंहा थाखा फैसा थायोब्ला जोंनि न'खरा आलो गोजोन जागोन। थाखा फैसा दङ नाथाय जिसु गैया बे न'खराव, बेबो नङा, बेबो आलो गोजोन जानाय नङा, असान्थि जागोन।
बुलायनाय जादों बेयाव हौवा हिनजाव बेयाव नागारलायनाय जादों असान्थि जादों बेयाव जोंहा जिसु दंखायोखाय जों ख्रिस्टियान सेंग्राफोरनि थाखाय ख्रिस्टियान सिख्लाफोरनि थाखाय आं बे बाथ्राखौ बुंदों आरो थाखा फैसा थायोब्लानो मोनसे न'खरा आलो गोजोन जायो बे आंनि खोथा नङा आं बेलेन्सआव लाखिनो थाखाय बेखौ क्लियार खालामना होखाबाय जिसु थानांगोन लोगोसे नाथाय बेजों लोगोसे जिसु थायोब्ला जोंबो जाजोबनाय नङा जोंनो थांनानै थागोन कारन मा जों मानसिया आत्माल' नङा जोंहा मोदोमबो दङ आरो मोदोमा संसाराव थांनानै थानो नैबेफोरखौ नांगौ जायो मोदोमखौ आलो गोजोनै फोथांनानै लाखिनो थाखाय मोदोमनि नांगौफोरखौ जगायनो थाखाय बेखौ नांगौ जायो आं दोनथ'नोसै बिनि उनाव नैबेल' बेखिनि समाव जोंहा अर्डारा मासे अर्डारा नैबे बिब्लिकेल जे अर्डार बाइबलनि जे अर्डार बे अर्डारा सिगाङा जाहैबाय फार्स्ट हाबु नामनो केरियार होननानै बुंदों जायखिजाया आं केरियार लिरबाय केरियार बे जायोब्लासो सासे मानसिया फेमिलि बानायनायनि बाथ्रा साननो हायो एबा हाबा जानायनि बाथ्रा साननो हायो नङाब्ला नों खस्थ' मोनगोन नोंनि हिनजाव खस्थ' मोनगोन नोंनि गथ'फोर खस्थ' मोनगोन बेखौ खालामाजासे बेखौ खालामनो थाङोब्ला बे जायालासे बे जायोब्ला गाबोन मोजां न'खर बानायनो हानाय नङा आरो जों रावबो ख्रिस्टियान दैदेनगिरिफ्रा बेखौ लुबैया जोंनि गंफ्रोम न'खरखौ मोजां न'खर जानायखौ जों लुबैयो थाखा फैसा गोनां न'खर जानायखौ जों लुबैयो जोंनि न'खरफोरखौ बेनिखाय जेब्ला नोंनि बेयाव गोरोन्थि खालामगोन नोंहा नैबेयाव गोरोन्थि जाहैगोन बेयाव गोरोन्थि खालामब्ला नोंहा बेयाव गोरोन्थि जाहैगोन बेनिखायनो दिनै बिमा बिफानि अननायनिफ्राय जोङो जि खाबुखौ मोनदों मोजाङै फरायनानै लानो गावखौ बानायनानै लानो बेसेबांनि बानायनानै लानो नोंथाङा दिनै बेसेबांनि आं खस्थ' मोनदोंमोन आंखौ आं जेराव फरायनो गोसो जादोंमोन बेयाव फरायहोनो हायाखैमोन आंनि बिमा बिफाया आं होनदोंमोन आं गामिनि स्कुलाव फराया आं इंलिस मिडियामावसो फरायगोन आंनि लोगोफोरा मालाय माने गामिनि स्कुलाव रावबो फरायाखै हस्टेलाव थानानैसो फरायदों आंबो फरायदों नाथाय आंनि मामा बाबाहा बे केपासिटियानो गैया जानायाव लोंनायाव आं खस्थ' मोनदोंमोन गाननायाव जोमनायाव बोसोराव खनसेल' गोदान मोनोमोन बर'दिन फैबाल' नोंथांथ' दिनै बुजिनाय नङा मा बुंदों बेखौनो मिथिनाय नङा बुजिनो हानाय नङा जियोब्ला आरो बिनि सायाव जि होनानै सुथाबनानै आरो गानबावनांगोन जों मा बुङो बेखौ थाफा होनानै आरो बेखौ नोंसोरनाथ' जिस्लाबखौ मोना गोदान मोनबावो जोंनाथ' बिदि नङा जोंना ओरै जियोब्ला बिनि सायाव आरो थाफा होनांगौ ओरैबो थाफा बेखौनो जोङो गाननो गोनां जादों आं खस्थ' मोनदोंमोन आंनो मोजां जानाय लोंनाय जगायनो हायाखैमोन सानफ्रोमबो दालि एसे बाथोन बेफोरबायदि हालेवनो थांनायाव खांख्राइ मोनबोयोबा खांख्राइखौ बाथोन देनानै जाहोयो नास्राय मासे मोनबोयोबा बेखौ सावनानै बाथोन देनानै जाहोयो जानो हागौ मोजाङै जानो लोंनो होनायब्ला एसे जौबावगौमोन आं औ मोदोमनि देरनायाथ' जानायनिफ्रायसो फैयो नालाय फिजिकेल फिटनेसा जानायनिफ्रायसो ओमफ्राय एसे जौबावगौमोन आं मेलेमाबो एसे बारायबावगौमोन खोमा सानो आरो जि समाव जोंहा बृद्धि ना ग्रथ जादों बे समाव गथ'फोरनो प्रपार जानायजों जगायनो हानांगोन जि बुस्थुखौ जायोब्ला गथ'फोरनि मेलेमा बारायो फिजिकेल मोनसे फिटनेस थायो बेफोरखौ बिमा बिफा जानानै होनो गोनां थायो ओरैनो बिमा जाबा जाया ओरैनो बिफा जानो ओंखारबा जाया आंनि बिमा बिफाया होनो हाया मानो बे खाबुखौ बिथांमोना होनो हायाखिसै जे समाव फरायनानै केरियार बानायनांगौमोन गोसो थोलायबायनो हाबा जाबाय सोर खस्थ' मोनखो आं खस्थ' मोनबाय आंल' नङा जों साब्रै गथ'फोर दङ जों साब्रै आबौ दङ बिनानाव सानै दङ जों खस्थ' मोनबाय जों गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों आंनि जि स्कुल बे स्कुला न' खाथिनियाथ' जोब्बाय थाखो 4आवनो जोबो बै समावहाय
थाखोब्रैसिम फरायबाय दानाब्लाबो बेलगुरि जोबनायनिफ्राय ओरै फुरासुरि जोबनायाव थांनांगौ प्राय 6 किल'मिटारसो नोंसोरनि बायदि मोनाखै आरो स्कुटिजों दोनै जानाय बाइकजों दोनै जानाय साइकेलजों दोनै जानाय 6 किल'मिटारखौ सानफ्रोमबो थाबायनांगौ सानफ्रोमबो थाबायनांगौ 6 किल'मिटार उन्दैमोन आङो फिसामोन आङो लामायाव मानसिफ्रा एदावोमोन बे फिसाखौ हमदोलै हमदो होनना बुङोमोन जा रागा जोंखायोमोन ओरै थाबायनांनायनि रागा जोंखादों माब्लाबाथ' उन्दैथ' बे समाव खुगायाव ओंखारनो रावफ्रा ओंखारोमोन आरो ओरैनो रागा जोंखादों इसिबां बे गिलिर 6टा साबजेक्टनि लानानै थांनांगौ बे समाव आरो लामायाव मानसिफ्रा एदावना लायो जा रागा जोंदावखायोमोन खस्थ' मोनदों साइकेल सालायनोबो नोंसोरबायदि बाइक सालायनानै थांनो मोना साइकेलानो गैयामोन क्लास 8सोआवसो आंनो साइकेल गोजाम गंसे होबाय बेजोंनो सन्थुष्टमोन अबसे साइकेल गंसे सालायलांनो मोननायावनो जा सन्थुष्टमोन बेबो माब्लाबा मोनो माब्लाबा मोना बेबायदि खस्थ' मानि थाखाय आंनि बिमा बिफाया खालामनाय गोरोन्थिनि थाखाय फरायनांगौ समाव फरायालासे मोजां मोनलायनानै हाबा जानायनि थाखाय गावसोरथ' खस्थ' मोनदों जाहोनो लोंहोनो गानहोनो जोमहोनो ओमफ्राय जों गथ'फोराबो खस्थ' मोनो आरो नोंसोरबो बे गोरोन्थिखौ खालामोब्ला गाबोन नोंसोरहा मोजां न'खर जाया हाबा जानानै मा मुलाम्फा न'खरानो जायाब्ला हाबा जानायनि आसल कारनाथ' न'खर बानायनायसो हाबा मानो जायो न'खर बानायनो खिन्थु नों हाया न'खर बानायनो गुबुनफ्रा माला मोजां मोजां न' लुगोन नों हाया गुबुनफ्रा माला गावसोरनि मोजां मोननानै हाबा खालामना लानाय हिनजावखौ गारि सा दैखांगोन नों हाया गुबुनफ्रा माला गावसोरनि अन्थाव बाथाव गथ'फोरखौ मोजां मोजां स्कुलाव फरायहोगोन नों हाया बे बाथ्राखौ बाइबेलनि बे आयदाखौ नों बुजियाखैबा बेनिखायनो गुबुन बोसोराव 12 बार सेमिनार जानानै थांबाय दा 11 बार सिगाङाव जानानै थांबाय गोसोआव दंना गैया जेबो जाला बे बोसोरनि जे नोंथांमोननि जे आयदा बे आयदाखौ गोरोन्थि दाखालामसिगौ गावखौ बानायनो फंबाय नोंहा गाबोन मोजां न'खर जागोन गावखौ बानायगोन सिख्लाखौ मोनखागोन सेंग्राखौ मोनखागोन गावखौ मोजाङै बानायगोन गावखौ मोजाङै बानायगोन बिनि उनाव हाबा जा मोजां फेमिलि जागोन मोजां न'खर जागोन बेनिखायनो मा दिनै बे फुंनि समाव बुंनाय बाथ्राया फरायनायाव गोसो हो बेनो बेस्ट केरियार फरायनायानो बेस्ट केरियार थांना थानायनि राहा लामा सासे मानसिनो होयो आरो बिमा बिफाया जोंनो गोबां खस्थ' खालामनानै केरियार बानायनानै लानो जोंनो खाबु होदों गोरोन्थि दाखालाम बेयाव माखौबा सानग्रोनांगौ माखौबा दा सानग्रो गोरोन्थि दाखालाम बहाबा गोसो होनांगौ बहाबा गोसो दाहोन जाबाय गोसो होथारनांगौआ नोंस्रा बे बैसोआव बेसो बे नङा गार्लफ्रेन्डनि खोथा नङा बयफ्रेन्डनि खोथा नङा बे आं मा जागोन जेब्ला दिनैनिफ्राय आङो 23 बोसोर जागोन आं मा जागोन बेखौसो फंबाय मा क्लासाव क्लास 9 बा बिथाङा दिनै 15 जायाखै जागोन नामा 15 बोसोर जायाखै 15 बोसोर जासिगोन बिथाङा 15ब्ला दिनैनिफ्राय बिथाङा 7 बोसोरनि उनाव मा जागोन बिथाङा दिनै मिथि खालामनांगोन आरो 7 बोसोराथ' ओरैनो थांखाबाय थागोन फैखाबाय थागोन नाथाय नोंथाङा जिबनाव जेबो प्लान गैयाबा 7 बोसोर जाखांनायनि उनाव नोंथाङा जेबो जानाय नङा बा नोंसोर जेबो जानाय नङा वेल प्लान जानांगोन नोंथांमोननि जिबना आं दिनैनिफ्राय 5 बोसोरनि उनाव मा जागोन दिनै थि खालामनांगोन आं दिनैनिफ्राय 3 बोसोरनि उनाव मा जागोन दिनै नोंथाङा थि खालामनांगोन आं दिनैनिफ्राय 4 बोसोरनि उनाव मा जागोन बेखौ नोंथाङा दिनै थि खालामनांगोन आरो बेनि सायाव खामानि मावनांगोन बेनो केरियार ओमफ्राय खावलायदों साधारन लानाङा गोरलै लानाङा अननानै नोंसोरा मोजां फेमिलि जाथों हाबा जानानै आं बेखौ लुबैगोन बेयाव जिरायनाय रावबो बिनानावनि न'खरा गोदाव सोराव आलाय सिलाय जानायाव लोंनायाव खस्थ' गाननायाव जोमनायाव खस्थ' गथ'फोर फरायहोनायाव खस्थ' आं बेबायदि न'खर रावबो बेयाव जिरायनाय बिनानावफोरनिखौ आं लुबैनाय नङा बेयाव जिरायनाय रावबो फंबायनि न'खरखौ आं बिब्दिखौ लुबैनाय नङा सानफ्रोमबो जानायनि लोंनायनि खस्थ' गाननायनि जोमनायनि खस्थ'
गथ'फोर फरायहोनायनि खस्थ' समस्या बेबायदि जानायखौ आं लुबैनाय नङा रावबो फंबायनि न'खरखौ रावबो फंबायखौ आं लुबैनाय नङा हिनजाव जानानै खारजालायनायखौ लुबैनाय नङा रावबो बिनानावखौ आं लुबैनाय नङा हौवा गारनानै खारजालायनाय बेबायदिखौ आं लुबैनाय नङा आरो बेबायदिया जानाङाब्ला केरियार बानायगोन बिनि उनाव हाबा जा बिनि उनावसो हाबानि बाथ्रा जा हाबानि बाथ्राया लास्टआवसो फैयो लास्टआव हिनजाव सायख'नायनि बाथ्राया लास्ट हौवा सायख'नायनि बाथ्राया लास्ट बिनि सिगां मा सायख'नो गोनां जायो केरियार सासे हिनजाव सायख'नायनि सिगां गार्लफ्रेन्ड सायख'नायनि सिगां केरियार सायख'नो नांगौ सासे बयफ्रेन्ड सायख'नायनि सिगां हौवा सायख'नायनि सिगां केरियारखौसो सायख' गाबोन हाबा जायोब्ला मोजां फेमिलि जागोन दोनथ'बाय जोङो नेक्स्ट सेसनावहाय जोङो बांसिनै सावरायगोन